बेबायदि बुनानै दिन्थिनांगौ हायोब्ला टिसार्टजों गामसाजों गानना फैबावनांगौमोन एक्चुअलि बिथाङा दा लंपेन्ट गाननानै दङ बिथाङा बावआना मायामोनथाय दा खालामनो गोसो जानायसो खालामखाखो आंबो बुंगोन ने जेब्लानाखि आङो माने थिनथासो जायो आरो ने थिनथा अखानायसि बायराव थाङो ओंखारनो होमब्ला आङो माने गुसु जायोना बे समाव अखानायसि एसे गुसु जायो बे समाव आं बायराव ओंखारनाय समाव आखाइ सुनानै एसे माबायो आरो फैयो बे समाव इनि मोखाङाव माबा बिलाइ फैयो आङो गुसु दांनो फैयो बेल' आरो आं माने खम्बल खावना लाङाखै दे कमेन्टआव जुदा जादों फिसाखौ गिदिराव खालामा हरदों सिरिनाया दिसिनाव होदों दिसिनाव बानायनाय होदों जेब्लानाखि हमजायो अब्ला ओरैबायदि बाहानि बानायखायो जेब्लानाखि पुलिसा हमनानै लाङो जेलाव अब्ला नोंगौखौबो नोङि खालामो आरो नोङिखौबो नोंगौ खालामो दा पाब्लिकआ मा बिसार खालामगोन दे मा खालामहोथावथाव दाय गैया दा आङो गैया होमब्ला दाय गैया ना प्राइमारि दे सोरबा मेथाइ खनना दे मोसाथारनोसै जोङो ओरैहाय क'यार डाइरेक्टर दं बिथाङानो रोजाबगोन मोसायो दे दै हा दे ट्राइलसो दे जों ट्राइ खालामनायसो दे आच्छा दे हा दै हा दै हा जोङो दाख्लैनिफ्राय ओंखाम जाबोबाय थादों जोङो जादों बेदरनाव संख्रि नांदों ओंखामाव संख्रि नांदों ना नाङाखै ओंखामावबो संख्रि नाङो औ दालियाव लाब्रायाव संख्रि नांदोंना नाङाखैमोन नाङाखै मानो नाङाखै बेखौ सोंदों ना सोङा नोंसोरलाय नोंसोर संख्रि होनो थिनदोंना थिनाखैमोन थिनदों जागिरि ओंखाम जागिरिफ्रा अनेक कमप्लेन फैबाय केसा खालि संख्रि नाङि हा बेदराव नाङो लाब्रा आरो दालियाव मानो संख्रि नाङा बेनिबा केस हा जों बरिया जाबाय संख्रि नांबाय औ होनाङा एसेल' होदो संख्रिखौ जाबाय बरिया जाबाय दा अके गासै औ दे ओमफ्राय नैबे दालिमोनलै दालिब्ला सार दंखायोखाय आं गासिबो बिनियाव दायथ' होखादों बेदर दालि दिनाव बेदरखौ साखिनो मोनाबा जों दालिखौ बोरै साखिनो होननानै आं साखियाखै सारानो साखिफैदो होनबा जोंनि आदाया सारा बे पानिशमेन्ट मोनसिगोन होननाय खोनानानै दहाय फुङाव जों सानैखौ लेंलांनानै 80 थाखानि बायहैदोंमोन बानना लानो हानो जोंथ' दायाखौनो मावाखै माने जोंखौ मेंग' लोंहैदों 80 थाखानि एकदम 8:30आवनो होनब्लाबो लेंलांखाबाय बेदरखौल' साखियो
दालिया नांमाराखै मा देबो आखाइ खबना होदो दे आखाइ खबनानै हो औ